जोंनि जेनेबा मोनसे ई-रिक्शा एसोसिएशननि जेनेबा ड्राइभार एसोसिएशननि थाखाय जों ज' जादों थिसनदों जों सानदों बे मा होनोमोनलाय रुलिं गभर्नमेन्टआनो जोंखौ एसेबाबो जोंखौ सहाय खालामगोन बेनिखायनो जों बयबो ज' जानानै ओंखारदों जाहाथे जोङो मोजां गभर्नमेन्टआ मोजां जोंनि फारसे जों माबा मोनसे जेनेबा सुबिदा होयो जाहाथे जों ज' जानानै दिनै जथं क'क्राझाराव ई-रिक्शा एसोसिएशन दङ माने फिसा फिसौबाबो आरो ज' जानानै जाहाथे जोङो नै बिसायख'थियाव बिथां इउपिपिएल बिथां मा नाममोनलाय जयन्त बसुमतारीखौनो जोङो मदद खालामनो थाखाय जोङो आखायाव लादों। मा सर्तखौ लानानै नोंथांमोना बे जयन्त बसुमतारी बा एनडिएखौ मदद खालामदों? जोंहा मोनब्रै मोनबासो माबा दङ सार्ट दं मेम'रेन्डाम खानाय दङ दा जों बे मेम'रेन्डामाव जाहाथे जोङो फैगोन बिसायख'थियाव जुदि देरहायोब्ला जोंनि बे सार्ट माखासेफोरखौ फुरन खालामनो होननानै जों आसा खालामो। नोंथांमोननि एसोसिएशनाव साबेसे मेम्बार दं गासै? मथा मथि गैयाबाबो जोंनावथ' जोङो 1000सो दं मेम्बार 1000सो मेम्बार दङ आरो बाखि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मथा मथि गैयाबो गारियाथ' 9000सो दं आरो मथा मथि जोंनि क'क्राझारावनो गैयाबो नोङो टटेल माने होननो थाङोबाथ' नोङो 10000 जाहैखाबाय माने एरियाखौल' नायोबा जोङो 1500सो दं आरो गारिया गासैबो इउपिपिएलनि थाखाय भट होगोन दा बे जोङो खावलायदों आरो जाहाथे बे जोंनि जा आरो माबा रुलिं पार्टिखौनो भट होनानै देरहाहोनो थाखाय दिनै रेलि हाबाफारि लादों नामा? जों दान्दिसेनि थाखाय रेलि हाबाफारिखौ लागोन आरो बोरै गिदिङो? गिदिंनायाथ' बुंनो थाङोबा जोङो नैबे खाथिजोंनो ओरै फ्लाइअभार थांनानै ओरै थिथागुरिजों फैनानै ओरै टाउन हाबफैनो आरो इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन जिब्रै इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों। जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आर'ज खालामनो हागोन। बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे एमए नङाब्ला बिए उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बिएड नङाब्ला डिएलएड कर्स लानाय जानांगोन। फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन। दान बान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा एसएमसिनि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन। गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आर'ज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों वाट्सएप एपआव दैथायहरनो हागोन। सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन। बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।